Deh, try again. Yes, लोंदो दे। बेनो जों बिराद निसा नांलांखासिगोन बेजोंनो हाफ मोनसे फुल मोनसेखा ओमफ्राय नै फिबुखौ फाननैसो बिखाखौ थुनसै र' ओरै हांगासिनो दं नै बा लागाव हेल' एभ्रिवान नोंथांमोनखौ मिस्टार बड' एडिशनाव बयखौबो बरायहरबाय जानुवारि 1 तारिखनि जोङो दिनै लोगोफोर पिकनिक जानो फैलायबाय सोरगोफुरि हाजोआव नोंथांमोना दिनै ब्लग भिडिअखौ नायलांदो लोगोफोर जोंना लोगो सानैया सहैबाय सिगाङाव ओमफ्राय लोगो जांजों नै मोखां सुदोंमोन आरोना जोङो ओमफ्राय दा ओइ लाखि माबा बेसे गोजानाव आग बारायनानै थायो नालाय थ' लोगोफोर बेसेबा गोबाव जाबायमोन सोरगोफुरि हाजोआव बेरायफैया आरो पिकनिक जाफैया दिनै जानुवारिनि 1 तारिखआव गोदान बोसोरनि पिकनिक जाफैबाय आरोना लोगोफोर जोङो नै गोबां मानसि फैदों दा गोबां मानसि दङ र' नोंथांमोना देखायलांबाय थानो नाजागोन आङो लागाव दिनै जायगाखौ एसे बेलेग लुकखौ एसे बेलेग नुदोंलै एसे रानस्रोमबायबो ना हाग्राफ्रा अबा गोबाव जाबायमोन फैया नै बिराद दै बारनांगौ दे लोगोफोर नै पिकनिक जाग्रा जायगा मोनफैयानो नै थ' नै जेराव मेराव जालागासिनो दं मानसिफ्रा सोरबा दासो फैदों सोरबा दासो सावहांदों सोरबा लोंगासिनो दं सोरबा जाबायानो सोरनाबा थांनो टाइम जाबायानो बे फुंफोराव फैनाया जोंहा आरो दासो नै 12ता जालायबाय टाइमा नायलाबायल' थादो नोंथांमोनहा लोगोफोर भिडिअखौ आरो जे सोर पिकनिक जाखो गोदान बोसोरनि एसे कमेन्टफ्राव खिन्थाला हरलाबायदो नायनोसै लागा लोगोफोर नै बे गेटआव फैसा लाग्रा दङ लोगोफोर नै माबा दयमारा पिकनिक स्पटसो जालाबाय माथो सोरगोफुरिया बेनारा एसे चेन्ज जाना दं लोगोफोर गामिनि नामासो सोरगोफुरिखा नालायथो ओमफ्राय सोरगोफुरि हाजो होनबाय थायोमोन आरो ओमफ्राय दा इयाव दयमारा पिकनिक स्पट लेरबाय आरो बिथांमोना जायगाखौ एसे साफा खालामलांनो हागौदां एसे उनफ्राव दा एसे सोलिहांबाय आरोना फैसा लाजेननाया लोगोफोर नै बेयाव दखानबारिलाय आरोना एसे दखानबारिखौ खिन्थालांसै नोंथांमोना दा फैफिननायाव भिडिअ खालामनाय जागोन ना जाया गद गैयाना एसे फेलाबायबा ओइ नारें खमलाबो फानदों माथो दा थांनायाव जालांनांगोन र' दा नांथ'आ नारें खमलाखौ लागाव हाथाय जालायदों दिनै हेपि निउ इयारनि माबा लानो लोगोफोर जोङो गेट बारबोनानै एखेबारे साहा खर'आव फैबाय जोङो अरुणाचल हाजोआवसो फैबाय आरोना अरुणाचल गोलैखाबाय जों दा फैनाय जायगाया बेयाव बिराद मानसिफोर पिकनिक जाफैयो आरो दहाय मोखाङावबो बिराद जाबाय ओमफ्राय दा नैबे खर'आवबो दङ दा फैसा गिदिंलाबायना देखायहैगोन र' दा जोङो बन नागिरनांगौ बन लाबोफायाखै ओमफ्राय बलार मानो लाबोदों दा फुलाबायनांगौ हांलाबायनांसिगौ ओमफ्राय लोंनांसिगौ आरो जायगायावथ' सफैखाबाय जों दा देखायगोन र' दा बन नागिरहैग्रोनि लोगोफोर ओमफ्राय लोगोआ नै माबा सिग्रेटसो सोबलाबाय थाबाय फै बन नागिरहैनांगौ नों नेबाय था दाउखौ फुथारना दोन जों बन नागिरना लायनो ओइ सानैया सिखा लानानै थांबाय बना मोनखायो र' नागिरबानो टेनसन गैया लोगोफोर नै बयलारखौ दैयाव सोमनानै ओमफ्राय सावबाय नै गांखौ फुग्रोना लानोसै ओमफ्राय अपारेसन खालामबावनांगौ नै ओरैजा मानै आरोना बयलारा लोगोफोर जोंना मानसिफ्राबो जों साब्रैल'खासै लोगोफोर पिकनिक जाग्राफोरखौ नायदो लोगोफोर नै बलेर' पिकआपआव बक्स थिखोनानै दामखावलागासिनो दङ नै गोमनो बेलेगफ्राबो दामदों आरोना ओइ ट्रेक्टर गंनै ना गंथाम दंहैयो जों ओमफ्राय बलेर'बो गंथाम गंब्रैसो दंहैयो ट्रेक्टरा गंसे गंनै गंथाम गंब्रै आरोना लोगोफोर ट्रेक्टरा दा हाग्राबारि गोजाना नुहुरगोन ना नुहुराखै नोंथां लोगोफ्रा ओमफ्राय आरो ओरैजा नै जिप गारिबो दं आरो ओरै आफाङावबो दंबावो बा ओइ नै अरुणाचलनि मानसिफोर गोजा बैयाव लोगोफोर जोङो दाउ बयलारखौ सावनानै गां फुनानै ओमफ्राय साफा खालामनानै ओमफ्राय खि बायदिसिना फिगुरफोरखौ फेरेदना लाबाय साफा खालामना लाबाय ओमफ्राय दा हांबाय आरोना लोगोफोर नैलाय नोंथांमोना नायबानो जाबाय नै बा लागाव जोङो बयलारखौ मानैजों 4.5 केजि जानाय लाबोदोंमोन आरो 4.5नि एसे बाराबावसो ओमफ्राय नै ओरै दंबावो हाललिंगासे माने हाललिंगासे होनांसिगोन बेखौ ओमफ्राय नै लोंग्राया फुल मोनसे हाफ मोनसे आसामनि आरो ना बायनानै लाबोखादों नोंथांमोना बिसास खालामनाय नङा आसामनिसो र' लोगोफोर नैलाय आसामनिसो बियो बै ब्लार जादों नैलाय फर सेल इन आसाम अनलि
अरुणाचलाव फैदोंबाबो अरुणाचलनि मालखौ बायफैयाखै आरोना लोगोफोर अरुणाचलाव अवेनसप दङ दंनाया ओमफ्राय मालाबा मोनो मालाबा मोना आरोना दा बियारफोर थानो हागौ दां बियारफोरखौ सोंहैनायनि आरोना लोगोफोर दाहाय थोआ बायदिबासो बेनो जों बिराद निसा नांलांखासिगोन बेजोंनो हाफ मोनसे फुल मोनसेखा ओमफ्राय नै फिबुखौ फाननैसो बिखाखौ थुनसै र' ओरै हांगासिनो दं नै बा लागाव लोगोफोर बेदरखौ हांगासिनो दं मोनथ'वाखै आरोना बिराद टाइम लाबावगोन आधा घन्टासो लाबावगोन खमैबाबो ओमफ्राय दा बिनिखायनो आङो ओइ खैजा बेरायहैलाबायनो सिखा लानानै लाइ बिलाइफोर नागिरहैथावथावनो गनद्रायफोर नागिरहैथावथावनि थाथ'दै आंबो थांना फैनो दे दसे लोगोफोर नैबे जों गामिनि पिकनिक जाफैग्रा गोजाफोर हिन्जावफोरबो दङ हिन्जावफोरा ओइखै अरुणाचल गामियाव बेरायनो थांदों अरुणाचलनि हाजोआव ओइ नै ओंखामबो संदोंबा एम्फौ बबे मेथाइजों खोनायालै रायलायनायखौ मेथाइजों खोनाया रायलायनायखौ गाइस लोगोफोर लोंजेननिसै नै बेदरखौबो फार्स्टनिखौ एसे बोफ्लेजेनबाय ओमफ्राय दा नेक्स्टनिखौ गोदालाबायगोनसो जोङो ओइ नै बेदरा दासो एसे फार्स्ट टाइम आरो ना दे जायो दे yes दे try again yes लोंदो दे गोदै मोनलायदों माथो जौखौ आसामनिखा लोंदो गैला मोजां लागोन एक्सट्रा र' लोगोफोर जाग्राया जोब्बाय ओमफ्राय हाबाबो हाफ क्वार्टाराबो जोब्बाय ओमफ्राय दा फुला एसे थांहांबाय आरो ना माबा फेक्से लाबायानो ओमफ्राय दा बेदरा जोब्बाय माबानिया बोफ्लेनाया एबार गोदानसै आरो ना लोगोफोर नै गोजा नै लागाव नै जा बानायसा साफायदोंसै आंखौ भिडिअ'आव गोदानायखौ लुदो माला मोजाङै लु दैफ्राबो लु गाजर जादों नों गोथाव ना दा बानायसिना गिलासो गंनै जाबावनाय जिला ना मा जाखो लोगोफोर बेदरखौ नै थिफिनसै आरो बैनिफ्राय हाननानै एसे गोदाफ्लेनानै लगायलायबाय आरो ना बानलु संख्रि ओमफ्राय दुन्दिया हाब दंब्रा जायो कटारा दहायना लोंखांबायना माबा हाबा लोंखांबाय दहाय दा इयाव बियार लायनाय जाबालाय इसोरा लोगोफोर नै जोंना लोगोफ्रा बेदरखौनो जाख'लायनो हाला आंबो जानो हायाखै आरो नै लागाव मानै साराय सारि केजि लाबोदोंमोन जोङो मानैजों नै आरो मासेनि जख' बारबाय आरो ना ओमफ्राय दंबावो नै माबासो 3 पवा माबा सेरसेसो दंबावो गासै टटेल फेन्दा फारब्रैयानो दङ केला ओमफ्राय गेजेरनि माबायानो दंबावो आरो गोदोना गांखं आथिं दंबावोसो नै बानलु हाफ्लेनाय नै बानलु सामब्रामा दङ नै गार'नायसो सोरबा जानोबा फै बाबु बिमामोन सोरबा जानोबा फै लुगैदों नामा जाजोबनानै लासैनो जेनेबा दा जाख'नो हायाखै आरो माने जाबाय थागासिनो दं आरो जोबा आरो जाबाबो मालाबो खालाम बुस्थुआनो नाम्बार 1 दे लुदो आंना जोब्बायानो लोंजोबदोब्रा नोंसोरबो नै नाम्बार 1 नामा MC मेकडल नाम्बार 1 लाक्जारि ओरै मेथाइ गावगासिनो दं जों बक्स लाबाबो जेबो नङा नै जों ब्लुटुथ स्पिकार लाबोदोंमोन ब्लुटुथ स्पिकारखौ दामालासिनो मालायनि मेथाइ खोनासंगासिनो दं जोङो लोगोफोर नै बे मोनसेया मोनां र' मोनथ्राखै दाबो मोनबाय खोमालै बख'दोलै बादो लोगोफोर जोङो जाखांबाय लोंखांबाय ओमफ्राय दा बयलार हांनाया 2-3 मोनबासो दंबावो आरो नै लोगोफोर आधा केजिनि जख' दंबावो आरो ना बेखौ जोङो दा लामा ससेयाव मालफोर मोनोबा बायनानै लोंनाय जागोन आरो ना ओमफ्राय नै माखासेया नै
ओमफ्राय माखासेया गोदि गोलाखौ लोंलागासिनो दं बिसिनाबो जोब्बाय जोबनायालाय गिलासाव थानायखौ लोंगोन आरो बिसोरो दा जों बिनिफ्राय एसे बिदै लाहांहां जाबाय आरो लोगोफोर ना बाइकआव गाखोबाथाय खिन्थागोन र' आयौ गमबैसोलाय दंलै बाइकआनो बाइक टिकेटआ नोंनाव दं दा ओहो बाला दंलै अबा लोगोफोर दहाय नारें खमला फाननाय जायगासिम सहैबाय नारें खमला फानलाबायदों बे दखानाव दा नारें खमला गैला जोबजोब्बाय मोनानायखाय लोगोफोर जों दा गय जालाबायनोसै आरो ना लोगोफोर दिनै भिडिअआ बेखिनियावसो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा कमेन्ट खालामदो आरो लाइक होदो आरो लोगोसे हाजासे साबस्क्राइब खालामदो आरो शेयार खालामदो आरो ना लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला दिनैनि 1 तारिख जानुवारि 2025 फार्स्ट डेखौ लोगोफोर बिदिबा नेक्स्ट लोगो मोनसिगोन बाय बाय जों दा थांबाय थानोसै आरो ना न'आव लोगोफोर